दिनै जों बबाग्रानि दागि मोंबाय इलेक्शन कमिशननि गाइडलाइन मते जों मालखुं किसा खालायै उदयपुर SDM चिनि दिप्रामथानि एंगै चिनि जे नॉमिनेशन फाइल खायनानि बखाक थाङै तंगौ अंके अर्नो आं सोंनो कयनाय चिनि जत हस्तेनि दिप्रासारकनो बबाग्रा पहिला जाति उलो पार्टी हिनमानि मिनि कगनो बनारखा मिनि कगनो नारगयनो चिनि बबाग्रा पार्टी निसै जातिनो तरजागै जातिनि क्वेश्चन सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट नो विरोधी खायथानि NRC नि केस फाइल खायथानि जातिनि पक्षे तंगै मिनि पार्टी न बया करखा बिनि कैरियर सैक्रिफाइस खायका आबनि यागुलो तेप्रा जो पहिला बबाग्रानो निजेनि साक कलमतै निजेनि बेबाक खिबिवै साकनि दफानि हामख्रायो थांनाय बिसारमै करना पेंडेमिक नि जरावो चिनि बरक जे समय जंजाल कसाय तंफ्रो जे मानसाक सुबा चुखलायका फातरो तंनाय चिनि बरक बारावो सामुंमान येनि बागै जब खायनाय रकनि बागैबो जे मानसाक चुबाखा बबाग्रा आबनि बागै बबाग्रानि थानि जे चुबा मुंमानै चिनि तिप्रासारक बबाग्रानो जे हामजागै जे यासाक माने आ यासाक मुंनो बुसकांगो जों तनिवै चिनि जत तिप्रासारनो जों थानसा खायनानि बबाग्रा नेतृत्वे जथेष्ट जों चेष्टा खायका हाइपानो जतनो जों नेतारकनो जों थानसा खायनानि सम्भव नंलिया हाइपानो नेतारकनो थानसा खायनानि सम्भव नंलिया हाइपानो ग्रासरूट लेवल लीडर डिविजनल लेवल लीडर गोबांमा सेंट्रल लेवल लीडर ते चिनि गोबांमा तिप्रासारक जारा थांनाय 70 years politically जों डिप्राइव सोशियली डिप्राइव इकोनॉमिकली डिप्राइव आमो हाइके जों तनिजाक माने आरनि थेके जों यगनानि बागै एकमात्र बबाग्रानो चिनि लामा बबाग्रानो एकमात्र चिनि लीडर बबाग्रानो एकमात्र 23 years रमै चिनि ब्रु रगनो शरणार्थी खायनाय यांवाइसे तनिमानि आबनि थेके कक तिसानाय ते आबनि इमप्लिमेंट खायनायनि बागै चात यगनाय ते चिनि ग्रेटर तिप्रालेनि बागै बबाग्रा तिनि चबा खायै तंगो शुद्ध एडीसी एलाका सिमिया एडीसी नि बायरे चिनि तिप्रासा तंनायनि बागैबो एकमात्र बबाग्रा सिमिनि वानसगो आबनि बागै बबाग्रानि नेतृत्वे बसकां एडीसी चंग मारिबो चिनि हावो चिनि शासन खालायनायनि बागै चिनि हावो चिनि शासन खालायनायनि बागै बबाग्रा नि नेतृत्वे बबाग्रा जे खा थांसबै दफानि बागै चबा खायनायनि नंखारमानि न आ चबानो जययुक्त खायनायनि बागै आ चबानो कप्लाय खायनायनि बागै बबाग्रानो चबाननि बागै जत तिप्रासा लुकुरनि थानि आनि कयमं नाना फागुसनि थानि कयमं आनि थानि अमन कयमं चिनि हावो चिनि शासन तुमनानि चिनि तिप्रासारकनो जों फियगनानि काके बबाग्रानो दे नारगनाय ना दफानो फालै राजनीति खायनाय नारगनाय आबो ओ एडीसी निर्वाचन जों डिसिसन मानानाय ओ एडीसी निर्वाचन जों डिसिसन मानानाय अबनो लुकुरनि थानिबो ताबुक चिनि कबकमं नरनि बुट नरनि यागो नरनि भबिष्यत नरनि यागो तिप्रासानि हामख्राय बबाग्रानि दफानि बागै चबा खायनायनि फान नरनि यागो ओ याक क्राक खायदि ओ याक क्राक खायै बबाग्राना पालखे जों चुबा लायनायनि बागै आंबो कायसे सिपाहि हिसाबै तिनि नंखारका आबनि बागै आसुकनो कबकमं खाजानि ताकुकतै बुखुकसं चिनि आन्द्रस मार्कावो आन्द्रस एबा अमतै मार्कावो बुट रुवै बबाग्रा नि नायमं थानसानि चबानो ग्रेटर तिप्रालेनि चबानो NRC CA नि बागै चबा खायमानि न कप्लाय खायनायनि बागै जे मानसाक सुबासु खायबायदे ते ग्रेटर तिप्रालेनि चबावो बबाग्रानि सिपाहि हिसाबै सामुं तानानि बागै जतनो सुजुग रुबायनानि कयमं नारगैना जतनो खुलुमका हामबाय।